जोङो सिडिउल ट्राइब एसटि हिसाबै जों जाबादि मान मर्यादाखौ मोनगासिनो दंमोन, दा बे खेथ्रआव केटेगरि हिसाबै जाय प्रिभिलेजेसफोरखौ वी हेभ बीन एन्जयिं, दा बेफोरबादि बुस्थुआ प्रिभिलेजेसफ्रा जोंनि आखाइनिफ्राय जुदि गासिखौबो इकुवेल स्टेटास होयोब्ला, आलादा खथा होनाय बा प्रटेक्टेड एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै थानायनि मा प्रिभिलेज थाखो जोंनाव? 4 ग्रेड 3 ग्रेड जेखिनि बुस्थु बिटिसि आगोलाय सोबोबाय थादोंमोन, दा बेखिनिखौ गैया गैया नुनायाव दुखु मोननाय मोनो। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे इसोरनि अननायाव आं नोंथांमोन बयखौबो मोजाङै दं होननानै आसा खालामदों। स' दिनै आङो दुब्लियावसो दंफैयो गायसमोन, एकदमबारे ट्रेक्टर होनो नागिरदों। आङो जोबोद दुरबलाव दंथ'योमोन, एकदम गगा मोननानै गाराङानो बोरैबा खोनालायबायदां। जेबो नङा, बेनिफ्राय माइयाबो गायजोबनो मोनथ'वाखै। स' दिनै आङो जेबो इम्परटेन्ट कन्टेन्ट लानानै फैयाखै। जास्ट आङो दिनैनि समाव भट अफ थेंक्स होनो गोसो जादों। बे भट अफ थेंक्सखौ आङो सोरबा हादरनि थाखाय, हारिनि थाखाय, बा सोरबा जोहोलावनि थाखाय आङो बावनो सानाखै। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेसिकेलि माखासे इउटुबार जायफोरा बर'नि गेजेरावनो इउटुबार बुजिनानै बिथांमोननि इउटुबार जानायनि आरो बेफोरबादि खामानि मावनायनि खरागखौ बबेनिफ्राय मोनदों आं बेखौ मिथिया, खिन्थु आङो बाख्नायनो लुबैदों दिनैनि समाव जे माखासे बर'निनो इउटुबार माखासे बिथांमोना जे बुहुमनि खना खनला दाब दाब जायगायाव थांनानै गावनि सिनायथिजों लोगोसे बर'फोरनि माखासे खैदां खैफोदनिफ्राय लानानै माखासे हाइलाइट, जिबननि हाइलाइट जानाय बा हारिनि माखासे जेंना जेंगोना आरो बेफोरखौ समाधान खालामनायनि जे खौरां, समाधान खालामनायनि जे माखासेखिनि हाबा मावनायनि जे लामा, बेखौ जे बिथांमोना गोरलै खालामनानै होयो बा होगासिनो दं। ज' बिथांमोन गासैबो बर'नि इउटुबार जायफोरा बेफोरबायदि खामानि मावदों, बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो दिनैनि बे समावहाय रोजा रोजा साबायखरखौ आं बावनो लुबैदों आरो बावहरदोंबो। दिनैनि खेथ्रआवथ' साइबार क्राइम होननाय बुस्थुखौ रावबो मिथियै गैला, आरो बेजोंनो आं बुंफाबावनो लुबैनाया जाहैबाय IT सेल, इनफरमेसन टेक्न'लजिनि जायफोरनाखि खामानि दिनैनि बे मुगायाव सोलिगासिनो दङ। बे इनफरमेसन टेक्न'लजिनि गेजेरजों जोंनि बर'फ्राबो आवगयनानै दिनैनि बे 21st सेन्चुरिनि ओरैनि बे जिबनावहाय बुहुमा मा लामाजों थांगासिनो दं नोंथांमोना गासिबो फ्राय मिथिखागौ। दा दिनैनि बे समाव फ्राय सुबुंफ्रानो, गुबुनखौ आं बुंथ'ला, जोंनि बर'फ्राबो फ्रायानो 70-80%आ ससियेल मिडियानि सायाव माखासे नलेजफोरखौ सोनारो। आं बेखौ 100% बुंनो हायो दिनैनि समाव। दा बेखायनो जायफोर बिथांमोना इनफरमेसन टेक्न'लजिखौ इउज खालामनानै बा बिजों महरै बाहायनानै जोंनि बर'नि गेजेराव माखासे हाबा मावनायनि लामाखौ जे गोरलै खालामगासिनो दङ, बाख्नायनांगोन बिथांमोनखौ। जों थुलुंगा होलायनांगोन, मानोना जोंनि थुलुंगा होनायजोंनो बिथांमोना मावनायनि बोलोखौ मोननो हायो। जाहाथे बेजों लोगोसे नैबे मोनसे बाथ्राखौबो जोङो सिन्था खालामनांगोन। जोङो
सिडुल ट्राइब ST हिसाबै जों जाबादि मान मर्यादाखौ मोनगासिनो दंमोन, दा बे खेथ्रआव केटेगरि हिसाबै जाय प्रिभिलेजेसफोरखौ we have been enjoying, दा बेफोरबादि बुस्थुआ प्रिभिलेजेसफ्रा जोंनि आखाइनिफ्राय जुदि गासिखौबो इकुवेल स्टेटास होयोब्ला, आलादा खथा होनाय बा प्रटेक्टेड एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै थानायनि मा प्रिभिलेज थाखो जोंनाव? दा इकुवेल स्टेटास होयोब्ला, एखे जायोब्ला जों खथा गोनां हिसाबै बुंजानायनि मा मुलाम्फा थाहैखो? दा आङो नैबे खेथ्रखौबो बिराद दुखु मोननानै दङ। आङो सोरनि दारै मा जादों मा जायाखै आं बेखौ बुंनो रोङा, खिन्थु नैबे जोंहा BTC दंथ'यो हिसाबै BTC आवहाय CSB दंमोन, सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड, बेफोर मा रोखोम जानानै दङ, बेफोरनि गद गुदिफ्रा बोरै बोरै जानानै दङ, बिनि गेजेरजों साख्रि एसे एनै मोनोमोन। जोङो एक्सट्रा BTCनि सुबुंफ्रा माखासे प्रिभिलेजेसफोरखौहाय साख्रि बाख्रियावनो न' डाउट दासिमबो जोंबो मोनाखै, होमबाबो होनो मोननाय आसा थाहैयो आरो माबा मोनसे होनायफोरबादि। दा बेफोरबादिया 4th ग्रेड 3rd ग्रेड जेखिनि बुस्थु BTC आगोलाय सोबोबाय थादोंमोन, दा बेखिनिखौ गैया गैया नुनायाव दुखु मोननाय मोनो जों माखासे यां जेनेरेसनफ्रा। दा माथो खालामनो, गासैबो लिडारफोरनि आखायावनो जोब। आङो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों बेफोर जाहाथे थाबैनो सुस्रांजायो आरो जोंनि BTC आव बेखार सेंग्राफोरखौ जाहाथे थाबैनो समाधान खालामना होयो। आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनाव आर'ज गाबहरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।